हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबनाय जालायबाय दा जोङो थांनो ओंखारलायबाय बहाय गुबुन दाबसे जायगायावहाय बेयाव मान थांगोन जोङो गराय दाब्रायगोन नंगौ नामा ओरैहाय ओमफ्राय बे आंनि साखाथियाव दङ जाहैबाय बिराद समायना फाख्रि दंफां नोंथाङाथ' मिथिखासिगौ बेबायदियावहाय मा थायो बै मोदोम गैयैया थायो होनना मिथियो आङो बिराद मोजां गेट दङ नै बे गेटना ओरैनिफ्राय ओरै होस'नाय बिराद मोजां समायना फाख्रि दंफां ओरै नायदो सान मोदानबाय नैबे ओरै फैदों गेट फाख्रि दंफां नैसिना बै इन्द्र बानायगासिनो दं दा ओंखारजेनबाय जोङो लोगोफोर बहाय दिनैहाय मा फर्मुला मा भिडिअ फैगोन नेनानै थायाब्ला नुनाय नङा बेयाव जाहैबाय मन्दिर दा ओंखारबाय जोङो लैहोर सान्दिया सनिया ओमफ्राय ओरैहाय आदा दं ओमफ्राय ओरैहाय दङ जाहैबाय जोंनि साखाथियाव नालेंखर बागान ओमफ्राय जों दा थाबायगासिनो गोसो होनानै लामाया गोजानथार बास हमहैनांगौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय नेनानै थाथ'दो लोगोफोर ना मा बुङो सान्दिया सनिया नेनानै थाथ'दोलाय दायो बास नेनांसैलाय जोंहा सान्दुंथारलाय ओंखायनो फालिखौ खर'आव लादां नै हा बेग बानांदों लोगोफोर फिसा आराम बेहा थुंग्रि लाखाबाय बे दावहायाव नों जेननांगोन गरायाव टाकार खालामनो थाखाय चलो लेट्स गो होमब्ला जों थांगासिनो दङ जोङो डाइरेक्ट गोजान थाबायलांनांगौ आरो बासखौबो नेहैबावनांगौ दा थांनानै मुस्किलथार जायगायानो बासाबोथ' गोबाव नेनाङो जोङो दाख्लैनिथ' 2 घन्टासो जादों मोनागुलायनोसैमोन दा जों डाइरेक्ट थांनानै जोङो लोगो हमहैनायसै जोङो लामा सामाफ्राव जेबो भिडिअ शुट लानाय जानाय नंले दा दसे समनि थाखाय नेथ'दो दैजों हमथ'दो रायजो राजा नोंथांमोन बाय बेनो जाबाय लोगोफोर चिरांगा पाटना बास स्टप दा ओंखारफैबाय जोङो ओमफ्राय जायगायाव सफैनासै बेबायदि नोजोर नुनो मोनगोन नोंथांमोना आंथ' दिनैहाय गिबि खेब ओंखारदों बे बास स्टपआव दाख्लैबो बै लामा मेनावसो ओंखारलांदों आङो ओमफ्राय बैजों गिदिरसिन दं नै थाबायना मोनहैयो नामा दखान फिसा दंलाबायो नै जोंहाय सान्दुंआबो जा गोसालै मोखाङा खामजोब्बाय आंनि माखासे एसे साइकेलाव थांनोसै आं नानेखा जानो हमजोब्बाय मोखाङाबो खामलाबायजोब्बाय ओरैबायदि सान्दुं गोसा ओमफ्राय गस्लायाथ' बिखोन गाननाय जाबाय मानोना मोदोम माननाय जादोंना बै गस्ला लंपेन्टआ साफा थै नांजोबबाय मोदोम खुरनायजों थै गयो बे गस्ला लंपेन्टआ साफा नांजोब्बाय माने गस्लायानो गाज्रि जाजोबखाबाय आरो ओमफ्राय दा बेबारा सिनायाना बेनिखायनो बेखौ गाननाय जाबाय ओमफ्राय आरो दिनैहाय बिजि गंसे सुजानांगौ दंबावो मोदोम माननायनि ओमफ्राय बै फैगोन सप्तायाव मोनसे आरो सुजाबावगोन मटर रायलायगासिनो दङ एसे गोजान जायैनो ओमफ्राय जोङो डाइरेक्ट थांसिगोन जाहैबाय बेयावहाय मुस्लिमफोरनि बिराद गिदिर मस्जिद दङ नै गोजौआव सना दोनलायथारदों ओरैहाय सनियामोन दं ओमफ्राय ओरैहाय बे मेन लामा जाहैबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय मस्जिद ओमफ्राय जों ओरै थांगासिनो दङ नै गणेश फुजा जागासिनो नै बिथांमोना प्रसाद जादों जों थांखियाव सफैबाय लोगोफोर बेनो जाबाय नै बेनो बैयाव दङ जाहैबाय गराय बैयाव दङ मन्दिर बेसेबां गराय नायनाय नै गराय गाखोग्राफ्रा जोंखौहाय गराय लाग्राफ्रा जोंखौहाय गाखोनो होसोलायगासिनो दं बेयाव मासे दङ ओरै लाइन फार्स्ट टाइम दिनैहाय गरायनि ब्लग लाबोदों आङो सान्दिया सनिया दङ हाब माबसे दं गराय ओरैबो होसोगासिनो दं नायनोसैबो नुनो बेयावनो खारदिङो जाहैबाय लोगोफोर सान्दुंआबो बिराद गोसालै खोमसि नुखो ना मा नुखोब्रा मिथिला
मा फाइनाल मही थांनो फाइनाल बेयावनो दाना बेयाव नङा ओमफ्राय मा फाइनाल होनदों थुखैगासिनो दं नै गरायखौ ओइ नाहाराय दहाराय वा बिदि थुखैजाबाय साफानो आं मास्टारसो ओरैहाय रेडि जाबाय नै दा बे जायगायावनो आरो गराय दाबायग्राया रायब्र'लाय लांबायसो गराय दाब्रायग्राया बे जायगायानो सोरगिदिं बेयावहाय खागदिं होनो हागोन नों एसे गोरों खाब्ला ओरैहाय बाजार दङ ओमफ्राय बेयाव मन्दिर दङ हनै नैबे ब्राउन कालारखौसो लानोनो खुब फसायदों हैदों बासिगासिनो दं लोगोफोर गराय बासिगासिनो दङ गरायखौ सासेया नैबे ब्राउन कालारखौ फसायबाय दाउखि सिलिंखौ आं गुफुरखौसो फसायदों बै गुफुरखौ आं गाखोगोन ना गाखोरा आयौ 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 खिबु खिबु होसोलायखायो माथो गाखोगोन नामा होननानै दा टिकेटनि अफिसा बेनो नामा आंलाय टिकेटनि अफिस जोंदों हासुग्रा अफिससो सान्दिया दख'ना गानगासिनो दङ दायो गराय दाब्रायनाय मोनसिगोन लोगोफोर दा गराया बेखौनो लाबाय दा नैबे गथ'ना आंबो बेखौनो साबसिन दं बे गथ'ना आंबो गाखोगोन दा बेखौनो गरायालाय मेरला दं ओमफ्राय बारा हामजानाय मोनाखै बे गथ'खौ हामजानाय मोनदों आरो फोन देख रहा हूँ फोन देखता गाखोगौबा खाथि खाथिबो गराया देख रहे फोन देख रहे उदगोनलै बोरैबा गाखोजानो लुबैनानै खाथि खाथि फैदों नै गराया जोंहाय नोंनावबो थांसिगोन माथो गाखोथारा नोंसोरलाय होनदों इयो ओमफ्राय मा खाथि खाथि फैदों बिसोरो मानसिनि ना खारनो लुबैदों गाखोनो लुबैदों जाजोब्बाय रेडि लांबाय गरायखौबो गराय गाखोनायनि मजायानो बेलेगखा लोगोफोर बिरगोस्रि आइजो जागोन दिनै गाम्बारि सिख्ला सिखा खंखाय लाबोलायखादों जों गाम्बारि सिख्ला फैफिनबाय जन्म मोनफिनबाय बिथाङा जे गाखोनानै दिन्थिसिगोन गाम्बारि सिख्ला बर'नि गाम्बारि सिख्ला निदान समाव ओंखारगोन जों हारि बासायनो ग्रिद ग्रिद दावखागोन जों मोस्रोम बायदि निदान समाव ओंखारगोन जों हारि बासायनो चुप हो जाओ गंयखौ गान नहीं ए आं हानाय नङा सानो खननो बेयावनो ओरै थांगोन जाहैबाय ओरै खारगोन ओरै सोरगिदिं ओरै फैगोन आंबो गाखोगोन दा आंबो गाखोगोन
बोखोखाबाय माबाया बोखोनांगोन बेखौ बोखारगोन र' नै गराया बे मासेयाल' लाइट गोनांनो ओंखायनो बेखौ लानाय जाबाय सान्दुं गोसा जाबाय दा स्क्रिनखौनो सिनायलायासै नाय गोमोजोबखाबाय दा खौ नुजोब्बाय ओरै नाय गोमोजोबखाबाय क्रिकेट गेलेग्राफ्रा बर' दख'ना गाननानै गराय गाखोलायनाय रोंला गावबा गाव खारनानै दाब्रायनो हायो रोङिखाय थाफादों गराय लावखारा Wow! Very dangerous! ಇಟ್ಟು ಬೇಕಾ ಅದು ಹಿಂಗೆ ನಿಲ್ಸ್ತಾರೆ ಬಿಟ್ಬಿಡ ಆಯ್ತು ಬಿಟ್ಬಿಡ ಮುನ್ನಿ ಬಿಟ್ಟು ಕದ್ರ ಹಂಗೆ ಬಿಡು ಇಟ್ಕೋಬೇಕು ಇದು ಹಾಕಡೆ ಅಕ್ಕ ಉದ್ದಾಡಿಕೊಂಡೆ ಇಟ್ಕೊಳ್ಳ 가크드 그죠? Oh my god! वाह क्या सीन है Adi bengla gakhna gedai bro. Kenapa? Uri lang. Adi bengla gakhobai Koreaw. Noi jona adi bengla gakhleibai. Ya. Ready. Kharkhado. Mojang gakho adi bengla golegon. No, your passport you right there. Nay adi bengla thangbai ba? Wow, wow.
जाता लोगोफोर गिबि खेब गराय गाखोबाय माथो गराय गाखोनायनि मजाया बेलेखालै नंगौ नामा ओइ गिबायबो मा बिखायाबो दुब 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 मावो एसे थाबाय हैनो होद ओंखारनायसोलै जाबाय बांद्राय गाखोजा मजाया खिन्थु बेलेग दे दिनै गिबि खेब गराय गाखोबाय आङो खिन्थु गाखोफेरखायाखैमोन हो गया बस उतारेगा बस ज़्यादा टाइम नहीं है ओंखारबाय बिर जोहोलाव सिखोना जोहोलाव दैमालु जोहोलावमोन बायदि मोनलायखायो एकदमबारे बिखाया दुब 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 जे जाथ'बाय बेखिनियानोसै लोगोफोर दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन नोंथांमोनजों आरो जों दसे सम लोगो हमनानै भिडिअखौ फोजोबनायसै आरो थांनायसै न'आव गराय गाखोनायनि 400 बिबाय दाने गोलोमजोबखाबाय मोखाङाथ' जोबथा सान्दुं ओमफ्राय सारिथा जाखाबाय ओमफ्राय टाइमाबो होमब्लाबो ओरैबायदि सान्दुं फार्स्ट टाइम जानोसै 4:40 जाबाय ओरैबायदि सान्दुं नै nào đâu rồi hai chào đây bà bác chán đã kịp tới लोगोफोर ओमफ्राय गराय गाखोनायनि माबायदि फिलिं मोनदों गरायखौ गाखोनानै खुंग्रिया नुवाखै सोना लागासिनो जोङो बर'नि हाथियार इयो माबायदि फिलिं मोनदों खिन्थादो गराय गाखोना मोजां मोनदों Kan paslo ya Korea, gisik mulai dengan asal, gelihan jaya, jak karbre nih ya. Halai malah pun deh ya. Anglai, दैमालु जोहोलाव बायदिसो दाब्रायनो लुबैबावदोंमोन गाम्बारि सिख्ला बायदि दाब्रायखादों दा गाम्बारि सिख्ला फैबाय सेस सान्दुं गोसा जाबायना हायाखिसै मोखाङाबो खामजोबबाय दा ओंखाम उखैनायखायबो माबा मोनसे जानानै थांनोसै जोङो नैबेयावहाय बे दखानाव माबा मोनसे जानानै थांगोन राय जाबाय नै आंथ' जानायखौ बांद्राय दिन्थिया नालाय बावलायलाङो लानोनो जानायखौहाय जाजोबबाय गासिबो गोथाव नांगौना गोथाव नंगौना नङा आंथ' जागासिनो दङ नै दुनिया गोथावखौ नाङा माथो जेबो मुवा जानायाव मोखां सोमथारदों माथो खुगाया बेस'नाया र' जों जाग्रोनि अब्ला लोगोफोर बिदाय लानोसै बेयावनो सान्दिया बयजोंबो बाय बाय गाइस अच्छी लगी तो लाइक सब्सक्राइब कमेंट कर देना और बेल आइकन को दबा देना गाइस भिडिअखौ नुसनबायदोंब्ला शेयार खालामनो दाबाव गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव बिसोरनिखौबो आंनिखौबो मोननैखौबो बि गार्ल्स बेंज्लाय नार्जारि खोन्थाखाबाय लोगोफोर नोंथांमोना गोदानै हाबफैदोंब्ला ओरैनो ओंखारनानै दाथांफिन साबस्क्राइब खालामनानै थांब्लानो जाबाय गोबां मानसियानो नायफैबाय जोंनि भिडिअखौ नाथाय रावबो साबस्क्राइब खालामा दिनैसिमावहाय जों दाख्लै फार्स्ट भिडिअ हगारनाया थांबाय जाहैबाय 1,80,000 नि गेजेरावहाय जोङो मोन्दों जाहैबाय साबस्क्राइबारखौहाय 9,000ल' जोङो मोननो हादों दा बेनिखायनो बयखौबो खावलायो नोंथांमोना गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां आरो भिडिअखौ हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो दा जोङो बेखिनियावनो बिदाय लानोसै नोंथांमोनजोंहाय बाय बाय उननि भिडिअ लोगो मोनफिनबावगोन थाबैनो ओमफ्राय एसेनो सर्ट भिडिअ फैगासिनो दङ गराय बाज्ल'लायनाय नायनो नेनानै थाबानो जाबाय बि गार्ल्स चेनेलाव बे बुरैया ससमा गलायखानायसै सान्दियानि दख'ना गाननानै गराय गाखोनानै भिडिअ खालामनायखौ इसोर नायदों दा हनै सान्दिया मोना बे बुरैया ओरैबायदि नांखाबाय नै ओरै
मन जिरायखाबाय लोगोफोर नायनाया नै सान्दिया मोन नायगासिनो दं बेयावहाय दानि भिडिअ फैगोन जाहैबाय इयो नायहाबायल' थाखाबाय दा बासाव दङ जोङो